formation are two right format helicopters known as Lakshman. This is an agile and potent helicopter designed for combat operations inside Pakistan. Led by Lieutenant Colonel Ranveer Deva and Major Avindra, and the second one by Lieutenant Colonel Tushar Madani and Major Sabir. Last but not the least are the two advanced night helicopters. Hello guys, welcome to back my YouTube channel. Nay जों दा दुरान काप नायनो ओंखारलायबाय आरोना 12था जाबाय दासो जों बिजनि माला सहैगोन मिथिला जायगाखौनो मोनगोन ना मोनला जाहैबाय थिकादारफोरजों फैबाथाय जोङो दा जोंनावथ' जेबो गारि गुराबो गैखाया दा उहाय गैया जाम्बा जाम्बा फैबाय टिकेट दाननोल' खुनुरुखुम फैसामोन दा जों नायनोसै आरो नै बिसोर सानैनि अननायाव जाहैसिगोन देखायनोसै आं बिथांमोनखौबो जायगायावनो भिडिअखौ मोजां मोनबा कमेन्ट गावसिना हो लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरोना दासो गेरगुवाबारि बारदों जोंथ' जाम्बाखा हालुवाफोर नालाय जोंहा थिकादार ओरैबायदि हेन्डसाम बेथ' आयु डेन्जार बोरैबा नाममोन फेसबुकआव बुंना होबा सिख्लाफ्रा सार्च खालामखागौमोन ओरैबायदि साइज आरो नै सानैबो थिकादार बिथांमोना जों थांगासिनो आरोना नै दा गरायमारि होनो बेखौ थांगासिनो जों सोरबाफोर नुबा रायलायदोब्रा जों दा ने हालुवा मानसि आबादारिफोर फैदों होनलायनानै माबायाव जोंना स्टेना मा होनो VIP नि लेफ्ट साइडआव आरोना खुनुरुखुम जायगा मोनोना मोना बेसो जाहैबाय सान्दुङाथ' डेन्जारखा नै दामदो सल'फोर दामदो जोंहा मा देखायसै दिनैनि गेजेराव नोंथांमोना नायबानो जाबाय दे थांगोनसै जों दा ओरैबायदि जाम आरोना बासुगावजों थांसै जों दा खालिनो नै मजबुत लामाया दा बेजों सिबसनलायनो हायो लाजागोनलै बोरमाया बरियानो ओइजोंबा फिर जाखागोन दा कारिगाव मोननानै फिर जागोन ओइजोंबा बासुगाव बरिया जाबाय फ्लाइअभार जानानै खम जाम जायोमोन बेयावबो गोदोदों खोमालै बिराद गोजौ बै एखेजायनाबो बेयाव नै ओरै फैनांगौ खालि बाबुमोन फिरजोंसो थांबाय कारिगावजों बेनो बेस्ट ओरै हाजो दंबावोसो नै भाई गाइस नै जों दाबो नुहैयाखै जायगा मोजां मोनगोन ना मोनला सिन्थासो जाबाय माने उराङा मुलुग बे दा जों नुसिगोन उरां दंनो ओरैजाय देखायला हेन्डसाम बय बेबायदि साइज गैया दे जायखिजाया नांबाला र' आं माबाखौ फेसबुकनि नामखौ खोन्थाना होगोन बिसोरनो इन्सटाग्रामाव बडि बिल्डारबावसो थामसा नङा जारला माला रोङा ओरैबायदि साइज फैसा नांगौ नुवाखै नै सासेखौ थिकादारखौ गाइस मोनजोबबाय जोंना गारिया बेनोमोन पार्किं आरोना बियो जायगायाथ' मोनखाबायानो आयदाय दा सिदासो माबायदि मोनगोन बेसो जाहैदों मानसियानो मानसि दा बेनो गोजा आरोना जोंना नै टिमा सोर लागाव जों दा आवगायलांसै आरोना बे हाव मोनजोब्बाय नै दाना हाव मोनजोब्बायलै दा नै जा गोजान थाबायखानांगौलै सयथिबो ओरैबायदि गोजान थाबायनांगौ नै दालाङा बेयाव दं ओरैबायदि पार्किया गुवारखा आरोना बोथोरा ओरैबायदि मोजां ना दिनै अनखारै फैथियो जोंना बड'लेण्डआ देरहाखागोन जाहैबाय बयबो सापर्ट खालामदो बड'लेण्डखौ जै बड'लेण्डनि
आंलाय जेनो नामा जेनो होननानै गेलेया फैयाखै देरहानो होननानै फैदों दाउखा दालि ज' फैगासिनो biar bibra mana mana ada gue kacauan dia biar bibra bantu buat apa ulam gula belum ada biku di sana nama ya datang aja ani urusan apa Intrigator na. Halah. Halwa na nih, kita juga mana? VIP get ada VIP interview. Right, apa ya? Baik dengar ya, baik jam. Baik. Ya. Mudah. Video. Kali pulang kau ya, roh. Nak lari cing mana ya? Cing nama. Cing apa ya? Mudah. Oi, itu. Boy. Ayo nama kan. Cerita apa ini? Dah zos sarana, bodolnya lepsi ni cakap. Beras. Kau benar na, teras sana go. Biar iki je na. Sudah, boleh semua. Berapa? Ada left side ini tiga dah, be. Boleh na. Saya dah bayar mereka, kamu ni macam. Kalang muda. Gila. Do. हो गया अभी जा सकते हैं say mình ra ok biết lại एक बार जोरदार तालियां हो जाए 12 घंटे इसके जैज बैंड के लिए
landing खालामनाय नायजोबबाय गासिबो उल्था मोखां जाजोबबाय आरोना मानसिफ्रा This is called Motherland. बिरगासिनो बाव नै बिरगासिनो बाव नै दाबो यो मै सिङावनो दं दाबो Come down with us as he drops 5, 4, 3, 2, 1. Observe this flawless landing as he gets placed in a good of football at the center of the field. Indian Army ni kita isi deh. Lagi saya kembali lagi saya kembali. Hey.
As parameters are used in operation tasks, they also have significance in stores.
फैफिनो खोमा Delivering a spectacular and demonstration to their stunning demonstration. Army Aviation Corps rehearsal. गैला नै अखा हाबाय ना खेलाया जासिगोन 15 मिनिटसै अखा हाबाय माने हानालायबाय लास्ट इयारावबोथ' अखायानो अखाखा खिन्थु गोरोमा बाराना अखा हाना होबाय नै सोरबा सावहोगोन ना माखोलाय अखा हाबाय Abi küçüksene. Vay penaltı. Awal sudah buta, salah emosional. Kali Botolena football di. जोब्बाय गाइस होखावबायनानै जाला टीम मेनेजमेन्टनि थाखायनो जेननाय जाहैबाय नेग्र'फोरखौ बांद्राय फोथायोना जोंना बर'फ्रा बेयाव गल जाजोबबाय लेखा बिदिखि जायो लासिंसिं एखे मोजां मेनेज खालामखाया नेग्र'नि थाखायनो जेनबाय साइडआव थाथ'दो जाया टीम मेनेजनि थाखायनो जेननाय आग्लासो बेबायदि खालामनानै आफसोस गेम खालामबाय नै थार्ड क्लास टीम मेनेजमेन्ट बड'लेण्ड एफसि बुंबाबो गाज्रि गैया गैलालै खारा मा बोरैहाय बोरै खालामो प्लेयारखौनो सोलायनो बायो खोमा ना दम होना दोनजायोथाय प्लेयारजोंनो फैनाय बरबाद इमान 12,000 मानसिफोरनि सिमाखौ डिस्ट्रय खालामबाय माबोरै जानोसै दासो बार मोनबाय दा जों क'क्राझारनिफ्राय बेक खालामफिनबाय गोसोआथ' गैखाला गारामाफ्रा हब्रा बायनानै जाला खामानि गारनानै नायफैलाय जों इमान सिमां मिजिं लानानै दा टिमाथ' गाज्रि नङा मोजां जोंना बर'फ्रा मोनसे हुदा गाज्रि दङ गावनिफ्राय गुबुनखौ बांसिन फोथायो आरो अनसायो बेयावनो लास्टआव थगायजायो आरोना दिनै निग्र'खौ बख'वाखै बिसोरो सातसो लास्ट ममेन्टआव बख'नानै मा लाब जाखो 70 मिनिटआव जुदि सानैखौ 9 नाम्बार आरो 12 नाम्बारखौ बख'नायमोनबा खेलाया सोलायगौमोन बेखौबो नायनो रोङा माबायदि मेनेज खालामो गावसोरसो मिथिगौ पाब्लिकआ इमान खस्थ' खालामनानै फैदों सान्दुं गोसा जिरायनानै नायदों अखा सिजादों अब्लाबो जेननाय मेंनाय गैयामोन लास्ट ममेन्टआव पाब्लिकनि सेस गोसोखौ सिफायजोबना होबायना नेक्स्टआव फैयालासिनो स्टेडियाम खालि जायोबा मा जानांगौ जाखो जेननाय देरहानाय थायो खिन्थु मेनेज खालामनो रोंनांगौ ना खेलाखौथ' एटलिस्ट नायथाव खालामना हो जोंना लकेल टिम दङ आरामसे जोंब्लामोन दङ मनेस्वरमोन दङ बिसोरखौ एसे थाबफोर सोहरनानै आरो मोजां प्लेयार दंबावो आरो गावनिखौ एसेबो फोथायनाय गैखाया आरोना लास्ट रिजेक्टबासो होननायसो जाहैयो ओरैबायदि बेबायदि खालामनाङालै एसे अयनाय जादों जोंना बड'लेण्ड टिमा मिसाखौ मा होननो गारजोबनानैथ' लाब गैया प्लेयारफोरनि दाय गैया मेनेजमेन्टफोरनिसो दाय नेक्स्टआव जाहाथे बेफोरबायदि दा खालामदों आरोना मोनसे खोथा जाहैबाय आरो जोंना लकेल टिमफ्रा गावनिनो जायगा होननानै एसेबाबो बांसिन खस्थ' खालामनाया थाखागौमोन दिनै था फंनैसो बुंलाय गोसो गैला नामा गोसोखौनो मोजां मोनासै आं गानामायाव हब्रा बायनानै जाला मिसाखौ मा होनो
लास्ट मोमेन्टआव बेबायदि खालामबाय आरोना फैनाय समाव जों इमान खुसियाव फैबाय इमान जुसाव फैबाय लास्टआवहाय हनै आदा मा खालामनो एथ' गैला जोंनि बे बड'लेण्डआ दुरान काप खुंनानै सेस खालामसिगोन होननायसो जाहैसिगोन लास्टआव पाब्लिकनि इन्टारेस्टखौनो होनो हायासै साला बाय बाय ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय अननानै गावसिलाबायना हो जौलोंसै आं होनदों दुखुजोंनो मा खालामबावनो जौसो लोंसै फाग्लासो जालालै